Hey guys, Khulumbai Minina angni jagwn video borne bahorne thibai so dini video jahaibai again gari rongnaikai gari lo salaibai thagaसिनो आङो so दिनैहाय आङो shopping खालामनो थांगोन आरो लोगोसे बारा एसेबां बुरजा नङा just एसेल' so बेखौनो आं नोंथांमोनजों share खालामनो होननानै सानबाय आरोना आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय so नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, नै दायो जों सिटी सेन्टारावहाय थांगासिनो आरो लोगोसे आंहाय बुट्स गैलामोन आरोना माने एसे कम्फर्टेबल बुट्स नांगौमोन आंनो माने बुट्सआ दङ बाट ओभार गोजौद्राय आरोना सो एसे कम्फर्टेबल बुट्सबो बायनांगौ सिटी सेन्टारावथ' बायनो हाखाया ओरैबायसा दाम ओमफ्राय एस आव बाहायगोन आरोना स्ट्रीट स्टाइल स्टोरावहाय ओमफ्राय बेयावहाय मा बायना लाबोयो आं नोंथांमोननो दिन्थिगोन सो नोंथांमोना नायलांबाय था So नै guys Christmasनि जा मोजां डेकोरेशन बानायदों आरोना सिटी सेन्टारावहाय नोंथांमोनाबो क्रिसमास सेलिब्रेट खालामनोबा सिटी सेन्टाराव फैबानो जाबाय फट' क्लिक खालामनो थाखाय बिराद बरिया साजायदों आरोना शपिं खालामनो थांनाया लावदुमा बेनि बिजनेस पार्टनार फैगोन आरोना स बिनि थाखायनो जों वेट खालामगासिनो दंमोन ओमफ्राय बिथांनि लोगोआ मोनफैयाखैमोन नालाय बेनि थाखायनो जोङो एसे खाना ठूस रही थी क्योंकि ऐसे बैठे बैठे नहीं देख पाती हूँ खाना तो खाने के लिए मन ऑब्वियसली होगा ना इसलिए हम लोगों ने ऑर्डर किया मैंने क्या किया मैंने रेड वेलवेट केक ऑर्डर किया फिर कोल्ड कॉफ़ी और वो लोग लाउदुम ने क्या पिया था रेड टी एंड सैंडविच एंड पता नहीं ओमफ्राय आं माने हिन्दी रायलायबाय थाखो जेनेबा जों माबा माबि थिगसे जाबाय आंना बिराद गोथावमोन कोल्ड कॉफ़िया आइसक्रिम होदेरनो होदोंमोन आं आइसक्रिमखौ जागासिनोमोन आं स्पुनजों So दायो जोङो सिटी सेन्टार मोनबाय आरोना सिटी सेन्टार मोनफैबाय आरो जोङो दिनैहाय अवतार मुभिबो नायगोन आरोना स ओरैबायदि फुल माने जों 5टासोआव नायनो नागिरदोंमोन बाट 5टासोआव ओरैबायदि फुल गोजा माने सिटफोरा ओमफ्राय उनथिं नायाबा मोजां नाङाना नायनो थाखाय ओमफ्राय जों दा 9टायावसो मोनबाय आरोना स जों एसे शपिं खालामनायजों लाबजों 9टाया मेनेज जाहैसिगोन आरोना टाइमा जोंना ओमफ्राय नानिबो फैदों नै हाबनाय लोगो लोगोनो आब' गेमस्ट्रिजों आब' सबिता माने नानि आब' नानिनि मुङा जाहैबाय सबिता ओमफ्राय आब' मोना आयना नुनाय लोगो लोगोनो भिडिअ आरो पस्टल' होनो रोंगौ बेनि बाहेरा जेबो रोङा आब' मोना ओमफ्राय नै आब' मोना मुभि नायनो थांबाय दायो जोङो मुभि नायनो फैबाय गाइस ना अवतार मुभि Six, 7 मोनफैबाय स्टार्ट जासिगोन
5, 6, 7. Thank you for choosing PVR. Your safety is our 1, priority. 2, 3, 4, Kindly follow 5, the 6, exit 7. routes shown 9, here 8, in case of an emergency. Do not panic. Our staff will assist you to the nearest exit. So guys, Avatar movie ni review ang मोजां जादोंखौनो बुंगोन आं बिराद मोजां मोनदों ओमफ्राय 3 hours जनानै नायनायाव आं एकदम 1 सेकेन्डबो बर नाङाखै बिराद मोजां नांदों आङो ओमफ्राय नोंथांमोनाबो सोर सोर नायखो आंथ' सानथाम उनावसो नायदों नालाय ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर नायखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय आरो जाय जाय नायाखै बिसोरबो खिथाहर नायबानो जाबाय आरोना खेबसे सम दिहुननानै ओमफ्राय नै इन्टारभेल जाखांनानै जोङो वाशरुमाव फैबाय ओमफ्राय वाशरुमावहाय फैनानै गाइस आं मोनसे इन्टारेस्टिं बुस्थु देखायनो नागिरदों बेनो जाहैबाय नैबेयो आयौ गोलैलायनो नागिरलायो आरोना ओमफ्राय नै गाइस दहाय जे आङो शुखौ गानदोंमोन बे आंनि आउटफिटजों थाङाखैमोन बेखायनो आङो गोदान शु बायनायखौनो माने गाननो लुगैखाबाय बा गानखाबाय आरोना नै माबोरैहाय नुदो नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय दा उनावहाय आं मोजाङै दिन्थिहैगोन आरोना मा बायखो आं इमान बुरजा बायाखै मोनथामल' बुस्थु बायदो बाट देखायहैगोन आं दाहाय ओमफ्राय नै पेपसि लोंनो नागिरबाय जोङो ओमफ्राय लावदुमाव मुभि नायनो फैनाय माबा वर्ल्ड कापसो नायबाय थायो माबायदि मानसि मा जागोन जोंना दायो बारना जाबाय आरोना सारि बारनायानो जाबाय खोमा मुभिया जोब्बाय ओमफ्राय नै क्रिसमासनि जा मोजां डेक'रेसन खालामदो ओमफ्राय दा रावबो गैया सिटि सेन्टाराव नोंथांमोना नुगासिनो रावबो गैया जोंनानिजों आंजोंल' ओमफ्राय दायो आङो नोंथांमोना दहयो जुथाखौ बेलेग नुदोंमोन ओमफ्राय आङो गोदान बायनायखौनो गानफिनबाय आरोना नै ओमफ्राय दा सिटि सेन्टारा टटेलि बन्धजोब ओमफ्राय आंनो ड्राइभ खालामगोन गाइस माने आं अहायाखै गारि सालायबाबो ओमफ्राय मुभिया एकदम सुपार डुपार हिट बिराद मोजां जादों मुभिया जाबाय थांगासिनो guys So guys, dayo जों मोनफैबाय ओमफ्राय दायो इखौलाय इखौ खालामनांगौ नामा दानना होदो दे गोबसिब्रो माथो 4 wheel नांगोन नाङाबाबो जायोब्रा र' नांमारसिगोन लाबाय थानाङा So guys, दायो जोङो मोनफैबाय मुभिया एकदम सुपार डुपार हिटमोन ओमफ्राय आं गाहायसो नालाय सिटखौ एसे सिगांथिं लाबोनानै सालायनांगौ जायो आरोना बेनि थाखायनो आङो एसे सिटखौ उनथिं लांबाय आरोना उनथिं लांबाय ओमफ्राय दायो आं थांसै बेगालाय खालामबाय दं अनसो जाफिनदों माबा दायो थांनोसै ल' खालामाखैना आङो So guys, नै आं दहाय शपिं खालामनाया ओमफ्राय आङो
हाथारला जुथा गानबाय थानो बेनि थाखायनो आं जुथाखौ खेवनानै लाबाय आरोना ओमफ्राय नैबेयावहाय आङो बारा शपिं खालामाखै जास्ट मोनथामल' बुस्थु बायदों आजिखालि नोंथांमोनहा मा दङ स' नैबेखौहाय बायदों आङो बे बुट्सखौहाय ओमफ्राय आंनावहाय बेबायदि टाइपनि बुट्स दंखायोमोन आरोना खिन्थु नैबेखिनि बुस्थुआ गबाय ओमफ्राय ओरैबायदि कम्फर्टेबल ओमफ्राय आंथ' हाइटसु नालाय एसे गोजौ नुनो थाखाय माने आं बिदि हिल थानाय बुट्सखौहाय मोजां मोनो आरोना ओमफ्राय लोगोसे बेयावहाय सेन दङ ओमफ्राय दहाय गानबाय थानायाव मा जादों मिथिबाय दा मोनसे इन्टारेस्टिं खोथाया माने बे सेना पायेलनि बायसा स्रिं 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 गाबबाय थादोंमोन आरोना जि बोरैबा मोन्दोंमोन आङो बाट गाननानै बिराद कम्फर्टेबल मोजां नांदों बांद्राय दामिद्रायबो नङा एफर्डेबल प्राइसआवनो मोनदों आरोना बेखौ बेसे लादोंमोनथाय एक्जेक्टथ' आं मोनसे मिथिला बाट जमायावहाय आंना बेसे जादों दा उनावहाय खिथागोन आं नैबेयावहाय दहाय आं गानलांनाया बेयो आरोना लेथ्रा जाबाय नै धुला नांनानै दहयो ओमफ्राय नै बेखौ लाबोदों आङो नै बेखौहाय आङो लिटल बक्सआवहाय जितु दा ट्रेन्डिं जागासिनो लिटल बक्सनि वेबसाइटनि हिल्सफोरा नैबेबायदि डिजाइननि फैयो आरोना एफर्डेबल प्राइसआवनो मोननानै ओमफ्राय आङो अनलाइनावहाय पिंक एन्ड बेबी पिंक ओमफ्राय मोनसे डार्क पिंक आं बिहरखादों आरोना बुट्सआवहाय बुट्स माने मा होनगोन बुट्स ना हिल होनगोन मिथिला जिखुनु आङो नोंथांमोननो स्क्रिनावहाय दिन्थिनानै होगोन आं माखौ अनलाइन अर्डार खालामदों खिन्थु नैबेखौहाय आङो SSS आवहाय मोनदों माने SS माने स्ट्रीट स्टाइल स्टोर स' नैबेखौहाय आं लादों ओमफ्राय आरो नैबे मोनसे सेम डिजाइनखौनो लादों आङो माने आं इदि हिलफोरखौहाय मोजां मोनो आरो लोगोसे बियो माने गिदिर साइज टाइपनि नालाय बेनि थाखायनो मोजां मोनो मानो होनोबा मानसिया गाहायथिं फिसा हिल गाननानै बा गाहायथिं फिसा सेन्देल गानबा ओमफ्राय गोजौथिं मानसिया लोदोदोबा बोरैबा थिखांख'नो हाया नुयो नालाय बेनि थाखायनो आं बेबायदि गोदोर हिलखौ मोजां मोनो आरोना स' आं दायो नोंथांमोननो गाननानै दिन्थिनो गाइस नोंथांमोना दिन्थिनो बावदोंसो नैबे पाउचावहाय आं माखासे बिउटि प्रडाक्ट्सफोरखौ बायदोंमोन नालाय बे पाउचखौ फ्रि मोन्दोंमोन आरोना स' नैबेखिनियानो बारा बुस्थु लाबोआखैमोन आङो नै बे फिटमिनि मेबलिननि फिटमिनि बेफोर फाउन्डेसनफोरखौ हरदोंमोन आरोना नर्मेल टु अइलि स्किननि माने ट्राइ खालामनो थाखाय आरो दंबावो बहुत बुरजा हरदों आरोना बिसोरो आंथ' फोनायफोरखौ ओमफ्राय आं लाबोदोंमोन नै ल'रियेलनि प्राइमार लाबोदोंना आङो नैबेयो मोजांथार बे फोननो थाखाय ओमफ्राय नैबेखौ लाबोदों आङो सुपार स्टे 24 hours फाउन्डेसन फुल कभारेज फाउन्डेसन आरोना इयो ओमफ्राय सेट नाम्बार आं बेसे इउज खालामोमोन बावलायलांबाय नै प्राइसआबो 750 ओरैबायदि एफर्डेबल प्राइसनि ओरैबायदि मोजां बेयो आं बिराद मोजां मोनो माने बेयो सेट नाम्बार 24 ओमफ्राय सुगारनि नैबेयो बेखौ इउज खालामनानै बिराद मोजां मोनो आरोना आङो खेवनानै दिन्थिनो र' नैबेयो माने बेखौहाय माहाबाफोर माने ट्रेभेल खालामनाय टाइमनि थाखाय मोजां आरोना मोनथाम दंखायो नालाय बेयावहाय माने नै कन्टुर खालामनोबो दंखायो हाइलाइटार गेजेरना हाइलाइटार ओमफ्राय जिंनिया ब्लासार स' खेबसेयावनो जाखायो आरोना मोजां ओमफ्राय ल'रियेलनि नैबे गोदान फाउन्डेसन नै पाउडार माने फाउन्डेसन बाराद्राय क्रिमि बेसनि नङा आरोना माने पाउडार टाइपबो माने मोननै टेक्सचारनि दोङो आरोना बेयावहाय माने फाउन्डेसनानो पाउडार टाइप माने पाउडारानो फाउन्डेसन टाइप माने फाउन्डेसन आरो पाउडार मोननैबो खामानि मावो ओमफ्राय मोनसे निउड लिपस्टिक लाबोदों आं ल'रियेलनि ओमफ्राय
नैबेखौ लाबोदों माने हेभि आइ शेड'फोर फुनबा क्लिनजिं वाटार नांगौ नालाय गार्नियारनि बेखौ मोजां मोनो आं ओमफ्राय चुटकु सामोननायखाय लाबोबाय आरोना बेरायनायावहाय मोजां जागोन स' बेखिनियानोसै आरो जेबो बायाखै So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye